क'क्राझार मेडिकेल कलेज देहा फाहामसालिनि बानजायनायाव क'क्राझार प्रेस क्लाबाव खौरांगिरिफोरखौ बेसेन नाङाजासे देहा सावस्रि सिबिथाय होदों। आं स्टुडिअ'आव दं मेमरिता नार्जारि। बे हाबाफारिखौ प्रेस क्लाब क'क्राझारनि बानजायनायाव आरो क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालजों लोगो नांनानै सावस्रि सिबिग्रा एनजिअनि गेजेरजों खुंनाय जादों। बे फ्रि हेल्थ चेकआप केम्पआ दिनै 30 जुनाव प्रेस क्लाब क'क्राझारावनो खुंफुं जादों। बेसेन नाङाजासे देहा सावस्रि सिबिथायाव जाहाथे बेमार जायाखैब्लाबो माबाफोर बेमार जादों नामा, बेखौ नायबिजिरनो हानायनि खाबु होदों। प्रेस क्लाब क'क्राझारा बे खाबुखौ गासै खौरांगिरिफोरनि थाखाय लानाय जादों। बेसेन नाङाजासे देहा सावस्रि सिबिथाय होनायनि सोमोन्दै इएम देरहासात बसुमतारिया मा फोरमायखो, आबुङै मिथिना लादो। दिनै क'क्राझार प्रेस क्लाबा क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल आरो क'क्राझाराव साइस्थ' सेवा खालामबाय थानाय हन्स फाउन्डेसन एनजिअनि गेजेरजों बेवहाय मोनसे हेल्थ केम्प फाथिदों। बिथांमोना खुब मोजां खामानि मावदों जे बिथांमोना गावनि देहाखौ जोथोन लानो थाखाय आरो गाव गावनि देहायाव माबाफोर बेमारि बा माबाफोर रग दङ नामा, बेखौ स्क्रिनिं खालामनो थाखाय बिथांमोना दिनै बे हेल्थखौ फाथिदों। थारमाने prevention is better than cure। बेमार जानायनि उनाव सिकित्सा लानायनिख्रुइ बेमार जानायनि सिगां गावनि देहायाव माबाफोर बेमार जानो हागौ नामा, बेखौ चेकआप खालामनानै गावनि देहाखौ रैखा खालामनायनि थाखाय जि खामानि मावदों, बे बिराद मोजां मोनसे खामानि जादों। आरो बे बिथांमोननि गेजेरजों बा नोंथांमोननि गेजेरजों दिनै समग्र बिटिसि ओनसोलावनो मोनसे मेसेज थांगोन जे जोङो बयबो गाव गावनि देहाखौ गोग्गो लाखिनो थाखाय जोङो अरायबो नाजानांगोन आरो गोग्गो देहाखौ लाखिनायनि थाखाय जोङो बेमार जानायनि सिगां बेमारखौ होबथानायनि हाबाफारियाव बयबो गोसो होनांगौ। बेनि थाखाय दिनै जोंनि मानिजाथाव रिपर्टार बिथांमोनहा, जोंनि मेडिया पार्सन बिथांमोनहा दिनै बे हाबाफारिखौ लादों, मोजां जादों। नोंथांमोना गाव गावनि देहानि फारसे जिथु गोख्रोंथि बा जथ्न लानायनि फारसे नोंथांमोना गोसो गेबें दङ, बेखौ नोंथांमोना दिनै बे प्रग्रामनि गेजेरजों श' खालामदों। बेनि थाखाय मेडिकेल कलेज बिथांमोनखौबो धन्यबाद होबाय। हन्स फाउन्डेसननि गासैबो डक्टर्स आरो स्टाफफोरखौ आङो धन्यबाद होबाय आरो प्रेस क्लाबनि साफ्रोमबो प्रेसिडेन्ट, सेक्रेटारिजों लोगोसे मानिजाथाव सोद्रोमा नोंथांमोनखौ आङो धन्यबाद होबाय। गोजोन्थों।